हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय गैला जाला मानसिफ्रा मेंजोब्बाय थाबाय गारिखौबो सिङाव सोनो मा और कई बार बहुत सारे लोग सोचते हैं यार मैं पहले सक्सेसफुल होऊंगा मैं पहले पैसा बहुत बनाऊंगा कामयाबी मिलेगी उसके बाद आई वांट टू गिव बैक टू द सोसाइटी सो मैं आपसे ये कहना चाहता हूँ कि लोगों की मदद करने के लिए चेंज लाने के लिए पैसा होना फेमस होना बहुत सक्सेसफुल होना ज़रूरी नहीं है मैं जब लोगों को घर भेज रहा था मैं करीबन 7.5 लाख माइग्रेंट लोगों के साथ जुड़ा था उनको घर भेजने के लिए और वो 7.5 लाख लोग बहुत सारे लोग मेरे टच में हैं आज भी मेरा फ़ोन नंबर वही है आज भी लोग जुड़ते हैं और जब सेकेंड वेव कोविड का आया जब लोगों को मेडिकल हेल्प की ज़रूरत थी इंजेक्शंस भिजवाने थे ऑक्सीजन भिजवाना था सो ये वो लोग जो 100 रुपये की डेली वेजेस पे थे 200 रुपीज़ की डेली वेजेस पे कईयों के पास काम भी नहीं था वो बाइसाइकिल्स पर लेकर वो इंजेक्शंस वो ऑक्सीजन कॉन्सेंट्रेटर्स उन गाँव में गए लोगों की हेल्प करने के लिए सो दे बिकेम द रियल सेवियर्स सो आज जब मैं बोडोलैंड के बारे में और जान रहा था तो मैं आब'नि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाबाय आरो आब'नि जोबोद डाइरेक्टखौ नोंथांमोनहाबो सापर्ट खालामबानो जाबाय आगोलखौ लोगो मोनदों आगोलनि न'खौ हेलो बिजि बसुमतारी डाइरेक्टखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंनि लोगोफोरा आगोलखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय दिनैसो फार्स्ट टाइम सेल्फी कन्टेस्ट मानास नेशनेल पार्कआव हरनाय थानो मोननायनि सिख्लानि लोगो सिख्लानि जि मोजां बानायखादों न'खौ बिदिनो थांजायो किसको मारना नहीं तो आप खुद मारना पड़ेगा इस टाइम पर क्या करेंगे दुश्मन में क्या करेंगे लड़ाई से चाव इससे करेंगे जैसे वायलेंस से करेंगे वो किस प्रकार से करते हैं वो थोड़ा सा आप लोग को देखने के लिए के सामने लाइन पर सामने लाइन पर गोली खत्म हो गया गोली खत्म दे मोदोम सुदो बेखौ दे मोदोम सुबायसो बे जाहैबाय बै बिफांनिफ्रायनो अग्रु बिफांनिफ्रायनो जायो खिन्थु मा प्रसेस दङ माना बेखौ बानायनो थाखाय बेलाय बेबायदि थुफ्लंनांगौ बेलाय औवाजों हो फुंनानै बेखौ इनफेक्सन खालामनांगौ फेसेवनांगौ आरोखि फेसेवबासो बेनि गुना फैगोन थावनि गुना फैगोन आरो ना फेसेवबासो ओमफ्राय जाखांबायनि उनावहाय बेलाय नैबे बानायनांगौ दंफांखौ बेलाय बे आसल जानायबा बे जानाय ना बे जागासिनो नैबे नैबेलाय गोसोम ना थारमाने बेयो इनफेक्टेड जाबाय हो दा बेखौ जोङो बेखौ साफा खालामबावनो हायो साफा खालामखांनायनि उनाव आरो नैबे जाबावो साफा खालाम एसे गोसोमहां जाबाय ना बेलाय बेबायदि सोयो बेलाय बायथाला बेलाय ना हबायना आरो लास्टआव नै बेलाय गोसोम ना आरो बे जेसेबां गोसोम एसेबांनो दाम बारा ओमफ्राय एसे खमबा एसे ल' क्वालिटि बेनो सेरसेयावहाय बियो 1.5 लाखनिफ्राय 2 लाख केजियाव बेनो दामाव दाम गोसा फाथ्लाया दाम गोसासिन
बेनो थाव फेरेंगा मेसिना बा थावा बहुत दाम गोसा आरोखि लाखआवसो ना पार लिटार लाख औ आरो जोंनि बसा बेलाय हेरा बेलाय बे बसखौ खेबसे इउटिउबार बियो आं आगरुन बड'लेण्डनि बिगोमा दिनै आङो आर्टिफिशियेल अर्गेनिक इन'कुलेसन खालामनाय दिनै बिनिनो माबा जोंनि बे जोंनि बड'लेण्ड इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेलाव दिनै बेखौनो प्रेजेन्ट खालामनो आङो नुजाफैनाय जादों बेनो आंनि माखासे प्रडाक्टफ्रा ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौबा माहाय कन्टेक्ट खालामनांगौ फन नाम्बारा औ आरो मामा गायनायावहाय गायनायनि टेकनिक जानायनि टेकनिक जाहोनायनि टेकनिक माने गायनाया मारै गोनां माला नांगौ बेबायदि सार्भिसखौबो आगोर बड'लेण्डनिफ्राय मोनगोन आरो नोंथांमोना सोरबा गायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन फुलिनिफ्राय लानानै गासिबो सार्भिस मोनजोबगोन आरो थेंक इउ सार गान्दा गं होनै दिनै नुथारबाय नामा मामि नों गान्दा गंखौ गिला मा नों गान्दा गंखौ गियो आयौ बिदिसो नै सारा बेरायगासिनो सारा गिदिंदों सार प्रमद सार लरेन्स गान्दामnya मोसागासिनो दं मोसाला जोब्बायसो আমার অঞ্চলৰ অৰ্থনীতিটো আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমাৰ অঞ্চলৰ শিক্ষা দীক্ষা আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে আমাৰ অঞ্চলত এটা সুস্থ সমাজ গঢ়াৰ কাৰণে আজি আমাৰ এটা ডাঙৰ এটা প্ৰয়াস जेबो गैयाना सिङाव दख'ना दंब्रा हनै माबा ए हनै बिलाय दख'ना दं बिलाय इलाय नै गोदोनि आबै आबौनि संख्रि दोनग्राया लामायाव बिराद मोजां दखान होदों दे मालाय मादैमोना गासिबो मिस्थि फानजोब मिस्थि फान दखान जि मोजां दखान बर' आथुफ्रा मिस्थि फान दखान फानदों बयबो फैनानै जाफैने मादै बयबो फैनानै जाफै हारसा हौवाफोर फाननायखौ जायो बर'फ्रा दा बर' फाननायखौ जा लागावबाय दाना आंनासो थांबाय दां रायलायनाया ओरैनो दखान होखायो मादैमोना बिदिनो सम सम बिदि मेला बाजारफोर बाल' खारो मोजां जादों मेला नायथावथाव मिथिं नायथावथाव होननानै फैयो दे होमबा मादै दे 10 थाखा नङा मोनसेयाव गासिबो जोंनि बर' बिमाजों दखान होग्राफ्रा बिसोरबो मादैमोन बिसोरो बर'फोर गासिबो बर'फोरजों दखान होग्राफ्रा मोजां नै मादैमोना जुखाम सावदों बेसे हरो मादै जुखाम सावनायखौ 20 थाखा 20 थाखा मोनसेयाव लानोसै जायो गरमानो जाला आयौ